खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि भिडिअ जों सावरायगोन फैसा एबा रांनि बाथ्राफोर। मानो होनना बुंब्ला जोंनि सुबुंफोरा फैसानि जेबो नलेज गैया, जायनि जाहोनाव जोंनि बर' सुबुंफोरा रां रुफानि खेथ्रआव जौगानो हायाखै। ओरैबायदि सोंथिफोर, जाय सोंथिफोरा नोंथांमोननि गोसोआवबो जाखांफैबाय थायो जानो हागौ, नाथाय रावबो रावनियावबो सोंना मोना आरो जाय बिथांमोना मिन्थिगौ बिसोरोबो गुबुननो फोरमायनानै होआ। दिनै जों गुरै रावावनो बेफोर सोंथिफोरनि फिननायखौ मोनथिनो नाजागोन। फैदो अब्ला भिडिअखौ जागायदिनि। कुइसन नम्बर 1आवनो दं, मानसिफ्रा मानो रां एबा फैसा जमायनो एबा लाखिनो हाया? एन्सारानो जाबाय लोगोफोर, बेनि मोनथाम जाहोनफोर दं। सेथि जाहोना जाहैबाय इनकामा खम, खरसाया बांसिन जायो। नैथि जाहोनानो जाबाय रां बासायनाय एबा जमायनायनि हुदा गैया। थामथि जाहोनानो जाहैबाय प्लानिं गैया, बबेयाव मासेबां खरसा खालामनांगौ, बबेयाव खालामनाङा बेनि जेबो प्लानिं गैया। जुदि नोंथाङा मासाव खमसे खम 1000 रां बासायना लाखिब्लाबो, अब्ला बेनो 2 बोसोर, 3 बोसोर, 5 बोसोराव गोबां रां जाहैयो। कुइसन नम्बर 2आवनो दं, रां बासायनायनि बयनिख्रुइ मोजांसिन नियमा मा? एन्सारा जाबाय लोगोफोर 50-30-20 नियम। बे नियमखौ जोङो जोंनि मासाव जोङो जेसेबां खामायना मोनो बेनि सायाव बाहायो। 50% जेराव जों गोनांथार खरसाफोर जेरै न'नि रासन, कारेन्ट बिल बायदिसिना गोनांथार नागारथारनो हायै बेसादफोराव बाहायनाय। 30% पार्सनेल खरसा, शपिं, गाननाय जोमनाय, लुबैनायफोरखौ सुफुंनाय। 20% रां बासायनाय प्लास खामानियाव लगायनाय। जियानो जा, खमसे खमब्लाबो 20% रां बासायनो नाजाथार। बे बाथ्राखौ अरायबो गोसोआव लाखिदो लोगोफोर। कुइसन नम्बर 3आवनो दं, रां बांहोनायनि गुरैसिन लामाया मा? SIP मिउचुवेल फान्डआव मासे मासे रां जमा खालामनाय, रेकारिं डिप'जिट, साइड इनकाम इउटिउब फेसबुकफोरनिफ्राय आर्निं खालामनाय, एबा पार्ट टाइम खामानि मावनानै खामायनाय, हायोब्ला हाई इनकाम स्किल सोलोंनाय। बेजों राङा लासै लासै बांलाङो। कुइसन नम्बर 4आवनो दं, SIP आ मा? एन्सारा जाबाय लोगोफोर, SIP माने सिस्टेमेटिक इनभेस्टमेन्ट प्लान, माने मासे मासे एसे एसे रां इनभेस्ट एबा खामानियाव लगायनाय, जेरै शेयार मार्केट एबा स्टक मार्केट, मिउचुवेल फान्डफोराव। फर एग्जाम्पल 500 रां एबा 1000 रां मासे मासे लागायना गोबाव समनि उनाव 10 बोसोर बा 15 बोसोरनि उनाव बे 500 एबा 1000 रां जमायनायानो नोंथांनाव गोबां बुरजा रां जाहैयो सुद मोननायजों। कुइसन नम्बर 5, राङा माबोरै ओरैनो लस जायो? एन्सारा जाबाय लोगोफोर, नांथारै जिरादखौनो बायना लाबोनाय, एक्सट्रा मबाइल रिचार्ज खालामनाय, MB सोनाय, गेम गेलेनायाव रां लागायनाय, बाहेराव बा दुकानफोराव बायदि बायदि जानाय लोंनाय जाबाय थानाय, आरो लन लानायनि हुदा। अब्ला बेफोरखौ कन्ट्रल खालाम, रां बासिगोन। कुइसन नम्बर 6आवनो दं, गोरिब मानसिया माबोरै माहाजोन जानो हायो? एन्सारा जाबाय लोगोफोर, मोनथाम जिरादखौ फल' खालामनानै। सेथि नम्बराव दं स्किल सोलों, टाइपिं, एडिटिं, ड्राइभिं बा कम्पिउटार सोलों आरो बायदि बायदि। नैथि नम्बराव दं साइड इनकाम बानाय, जेरै इउटिउब, फेसबुकनि इनकाम बा पार्ट टाइम खामानि मावनानै खामायनाय। थामथि नम्बराव दं रां बासायनाय आरो इनभेस्ट, माने रांखौ खामानियाव बाहायनाय, जेरै मासाव खमसे खम 1000 रां SIP एबा RD खालामनाय। माहाजोन जानाया सम लायो, नाथाय डिसिप्लिन, सानफ्रोमबो नियम मथे सोलिनायजों गासैबो सम्भब दं। कुइसन नम्बर 7आव दं, इमारजेन्सि फान्ड माने मा? एन्सारा जाबाय लोगोफोर, इमारजेन्सि फान्ड माने 3 निफ्राय 6 मासनि खरसानि थाखाय रां बासायना दोननाय। माब्लाबाफोर मायबाफोर प्रब्लेम जाबा बा रां खामायनो हाया जाब्ला हेफाजाब होयो। कुइसन नम्बर 8आव दं, फाइनान्सियेल फ्रिडम माने मा? एन्सारा जाबाय लोगोफोर, जेब्ला मोनदाङोदि नोंथांनि रां जमायनाया खामानि मावना खामायनो गोनां दरखार गैला होनना, आरो रां बार बार नोंथांनाव फैबाय थायो जेबो मावालासिनो, बेखौनो बुङो फाइनान्सियेल फ्रिडम। बेयो रांखौ इनभेस्ट खालामनाय आरो स्मार्ट प्लानिंजों फैयो। कुइसन नम्बर 9, सोरबायदि सुबुङा बांद्राय रां खामायो? एन्सारा जाबाय लोगोफोर, जाय स्किलफुल जायो, माने खामानि गोरों, जाय डिसिप्लिनै रां बासायलांबाय थायो, जाय गोनांथार गैयै जिरादखौ बाया, जाय मालाबाबो सोलोंनायखौ नागारा। अब्ला बेनोमोन रांनि गोनांथार मोननैसो कुइसन एन्सार्सआ। जुदि भिडिअखौ हेफाजाब मोनथावना मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामना होब्लानो जाबाय आरो गुबुनफोरनोबो शेयार खालामना हो वाट्सएपफोराव।
अब्ला गुबुन मोनसे भिडिअआव लोगो मोनबावसिगोन। गोजोन्थों।